Guys, capek guys. Mari kita sampai bilang tuh kita sampai. Foto खेबलागासिनो आरोना लोगोफोरनो जोंना दुमदाम माने जोंखौ नायदो ब्लगारफ्रा नै लोगोफोर ब्लगारफ्रा नायदो नै केमेरा खेबग्राफ्रा खिसे होनदो आरोना लोगोफोर Itu agar lebih jaga. ini khomla ba akhai khomna kora jemur khom jana akhai khomna ya gebare akhai khomna ne he are poina akhai poina bitorai basare sampai kotawa nyalawisin sudah dikenai takai arabau sudah dikenai akhir bareng musti arke sok puluh arke ini kurang mengamalkan bau ringsar kaklari Sorom arke Lali, jajan. Dania senira heulaboreng musti dibakor wari. Akhai khomna gorai jefer. Akhai khomna ne. Gorai nago akhai khomna ne. Rongja phanago. Dania nago musti jemma basarare. जोंनि कार्बि आंगुनि गोनांजों बिथांमोना सिनायना सिनायाखै दानिया दङ मुस्लिम जोरोब इसमारि हिन्जाव नुनानै खम गोजोनबाय बे दंबावो जोंनि गेजेराव मुस्लिम बिगम बसुमतारि बेना सेन्देला एसे निग्राय जाबायलै आंहाबो सेन्देल आरोबाव सासे रायलायगोन लकेल आर्टिस्ट हिसाबै बिथाङा जाबाय मुस्लिम सोमखोर बसुमतारि सोमखोर फैयासै बिथाङा मैया फैखांबाय मैया नोंथांमोननि सिगाङाव हौवा आरो हिन्जावनि जाय गान रोजाबगिरि बिथाङानोमोन बिथाङा दा दसे उनाव फैगोन नोंथाङा नुबावै बिथांखौ दा आङो लकेल आर्टिस्ट हिसाबै बिथांमोनखौ सेदि होबाय आरो बिथांमोनखौ दसे सम जिरायथ'नानै साफा गाव गावनि दिन्थिफुंनायखौ दिन्थिनो खावलायो एखिसाबा बिदि फरायनो मोनजायो होमबा आखाइ खौराय जाबाय
Masalah